खुलुमबाय लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयबो बरायबाय आं दिनै नोंथांमोननो बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल देखायगोन नोंथांमोना बे आंनि माइदि गोनां भिडिअखौ नायलांदो वेलकाम टु बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल मा फेस्टिभेल मोनलाय बे इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल टेलेन्ट मानसि फैथारदों ना औ फैदों इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल बयबो नायफै खोनासंफै मोजां मोजां मानसिफोर फैदों बाव गाबोन जोबगोन 2 तारिखआव ना औ सुनु सुदबो फैगोन गाबोनहाय बिबेक बराया फैखांबाय नायलांदो दे बिराद मानसि जादों Golden Langur Golden Langur बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल है ये नायदो नैबेखौबो देखायनोसै आङो नै बेसेबां स्टाइल बानायनानै दोनदों बावनो नायदो बे बिदिनो बायखानायखा बे स्टाइलानो बिदिनोखा बे आसलावबो बिदिनोखा ओंखायनो बाव बिदिनो देखायनाय जादों गोजौआव गाखोनानै देखायनि आं गोजौआव गाखोबोबाय आङो देखायनोसै नोंथांमोननो बायनोबो हागौ मावो ओरै हाबनानै ओरै ओंखारनानै देखायलांनि आं बे जाबाय न' सिंनि नुथाय
माबादि ओरैबाय सिङाव मोजां ना बे जाहैबाय सिंनि नुथाय आं दहाय बाहेरानिफ्रायसो देखायदोंमोन नै नै ओरै ओंखारलांसै आं दरजाजों औ दस्राव नायनोसैलाय फिर दूसरा जगह में जाते हैं हम देखते आप लोगों को दिखाऊंगा मैं आप लोग देखते रहिए मेरे साथ इंटरनेशनल नॉलेज फेस्टिवल क'क्राझार बर'लेण्ड 6% capacity होदों 6% only दिनैनि भिडिअ'आ एसेयावनो जोब्बाय गोजोन्थों